रायजोनाङैनो दाब दाब बिसिडिसि आरो पन्चायत थाखोआव खुंफुंबाय थानाय बादिनो क'क्राझार सहरावबो खुंफुंदों खेल महारत। क'क्राझार सहरनि क'क्राझार सरकारि गोजौसिन आरो थाखो गोबां फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों खेल महारत। 10 आरो 11 नभेम्बर साननैनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायनानै क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ ULB लेभेल कम्पिटिशननि खेल महारत खुंफुंदों। मख'नो गोनांदि बे खेल महारतआव क'क्राझार सहरनि गासै मोन 12 बर्डनिफ्राय गेलेगिरि आरो फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लायो। दिनैनि बेखेवजानाय हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा विल्सन हास्ता, क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म, क'क्राझारनि सार्केल अफिसार आरो गेलेमु बिथिंखौ मोजां मोनग्रा ओनसोलनि माखासे रायजो राजाफ्रा। আমি গৌৰৱ অনুভৱ কৰিছোঁ যে আমাৰ অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ অসম চৰকাৰে এটা ধুনীয়া ইনিচিয়েটিভ এটা আৰম্ভ কৰিছে, যাৰ নাম খেল মহাৰণ দিয়া হৈছে। এটোৰ জৰিয়তে আমাৰ যিমান স্পৰ্টছ পাৰ্চন সকল আছে বা স্পৰ্টছ এনথুচিয়াষ্ট আছে, যিসকলে খেলৰ প্ৰতি বা স্পৰ্টছৰ প্ৰতি এটা ধাউতি আছে, ইণ্টাৰেষ্ট আছে আৰু বহুত ল'ৰা ছোৱালীৰ মানে ভিতৰত প্ৰতিভা লুকুৱাই আছে, কিন্তু তেখেতসকলে ভাল প্লেটফৰ্ম পোৱা নাই, ভাল সুযোগ পোৱা নাই। তো এই খেল মহাৰণৰ জৰিয়তে আমাৰ একদম গ্ৰাছৰুট অঞ্চলৰ পৰা আৰম্ভ কৰি আমাৰ বিভিন্ন গাঁও পঞ্চায়ত বা VCDCৰ পৰা আৰম্ভ কৰি আমাৰ ULB লেভেললৈকে বা টাউন লেভেললৈকে তাৰ পৰা আৰম্ভ কৰি একদম ষ্টেট লেভেল কম্পিটিশ্যনলৈকে তেখেতসকলক লৈ যোৱাৰ এটা যিটো প্ৰয়াস, সেইটো আমি মানে সঁচাকৈ আমি আনন্দিত আৰু উৎফুল্লিত। আৰু অসম ৰাজ্যখনক যে আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যিটো সপোন চাইছে যে টপ 5 ৰাজ্যৰ ভিতৰত লৈ যাব, তো আমি কোনো দিশতে আমি মানে পিছ পৰি থাকিব নালাগে। আমাৰ সৰ্বাংগীন উন্নতি হ'ব লাগিব, হলিষ্টিক ডেভেলপমেণ্ট হ'ব লাগিব। আৰু সেই ক্ষেত্ৰত আমি চাইছোঁ যে এটাৰ পিছত এটা আমাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ দেৱৰ নেতৃত্বত তেনেকুৱা ধৰণৰ মানে পদক্ষেপ গ্ৰহণ কৰা হৈ আছে, যাতে কোনো দিশতে আমি পিছ পৰি নাথাকোঁ। আৰু তাৰ এটা পাৰ্টেই হৈছে যে আমাৰ খেল মহাৰণখন, যে স্পৰ্টছতো যাতে আমাৰ অসমখনৰ নাম হয়, আমাৰ অসমৰ সন্তানবিলাকে যাতে নেশ্যনেল লেভেলত, ইণ্টাৰনেশ্যনেল লেভেলত বিভিন্ন খেলত তেখেতসকলে যাতে কম্পিট কৰিব পাৰে, অসমৰ কাৰণে এটা গৌৰৱ যাতে হ'ব পাৰে, আমাৰ দেশৰ কাৰণে যাতে গৌৰৱ হ'ব পাৰে। তো আমিও সেইকাৰণে গৌৰৱ অনুভৱ কৰিছোঁ। दिनै क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि सिङावहाय 10टा वार्ड दङ। बेनिफ्राय जोंनि 10टा वार्डनि सिंनिफ्राय गोबां जोंना स्टुडेन्टसानो जा बा जायहा खेला गेलेनो बा गेलेनायाव मोजां मोनो, बिसोरो दिनैहाय खेल महारन जोंनाव जे जादों, सारा आसामावनो जादों, जोंनि क'क्राझाराव दिनैहाय जोङो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनिफ्राय खुंनो लादों। बाहाय गोबाङानो बाहागो लाफैदों, जों जोबोद गोजोननाय मोन्दों। गोबां स्कुलनिफ्राय बाहाय बाहागो लाफैदों, गोबां क्लाबनिफ्रायबो बाहाय बाहागो लाफैदों। जाहाथे जोंहा बेनो मोनसे नैबे खेल महारननि उद्देश्यआ बेनो, जोंना आसामनि मानगोनां डक्टर हिमন্ত बिश्व शर्मा सारनि दैदेननायाव जाहाथे जोंनि स्पर्ट्स बा खेलायाव जायहा रोंगौथि दङ, जायहा मोजां टेलेन्ट दङ, बिसोर बे टेलेन्टखौ दिन्थिफुंनो हायो बा जोंनि नैबे प्रग्रामनिफ्रायनो जाहाथे जोङो सिनायनो हायो, आइडेन्टिफाइ खालामनो हायो आरो बिथांमोननि टेलेन्टखौ जाहाथे मोजां रिसर्सफुल बानायनानै गोजौ लेभेलसिम, स्टेट लेभेल, नेशनेल लेभेलसिम लांनो हायो। बेनो मोनसे थांखि आरो बे स्पिरिटखौनो लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जेब्लाबो खेलानि फारसे बा गेलेनायनि फारसे जोंहा पावार हाउस होननाय जाखायो। जा बे इनभाइरनमेन्टआ अलरेडि क्रिएट जाखाबाय। जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव दुराट काम्प बाहाय जाफैजेनबाय। जोंनि मानगोनां सारा भारत हादरनि डिफेन्स मिनिस्टारानो बेखौ इन'ग्रेट खालामफैदों आरो ISPLआ गिबि खेबनि जानानै बयबो बेखौ साबायखर बावदों। आरो जोंनाव सान्टस ट्रफिबो जादों। आरो नैबे खेल महारनाव जोङो क'क्राझार ULBनि सिङावहाय जोङो मोनब्रै आयदाखौ लादों: फुटबल, काबाड्डि, एथलेट आरो भलिबल। आरो जोङो बाहाय गोबां क्लाबाबो रेजिस्ट्रेसन खालामनाय हिसाबै जोङो मिजिंथियो नैबे खेलाया मोजाङैनो मोजां जाफुंगोन होननानै। आरो जोंनि नैबे क'क्राझारा जे पावार हाउसनि अलरेडि मोनसे नाम मोनखानाय, आरो बे नामखौ जाहाथे एकदम आरो साबसिन हामसिन खालामनो हायो, बेनो जोंनि थांखि जागोन। गोजोन्थों।
सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।